जों बुंनो थाङाखै जे असमिया रावखौ लिरनाङा मानाङा जों नाथाय जोंनो मोनसे पियर बर' मिडियाम फरायसालि हिसाबै बेवहाय एसामिस हांखोखौ लिरनानै होदों। दा बेवहाय जोंनि फरायसाफोरा माखौ नायना मा सोलोङो जोंनि गेजेराव एसे गोनो गोथो जायो। नोंथांमोना जोंनि गुदि फरायसालियाव थांनाय बोसोरनैनि सिगाङाव मोनसे अंगनबादि माने सेन्टार गायसननाय जादोंमोन। नाथाय बे अंगनबादि सेन्टाराव मोनसे पियर बर' मिडियामनि गंसे फरायसालि जानानैब्लाबो दिनै असमिया हांखोजों लिरजानाय माखासे हांखोफोरा बेवहाय दङ। जों बुंनो थाङाखै जे असमिया रावखौ लिरनाङा मानाङा जों नाथाय जोंनो मोनसे पियर बर' मिडियाम फरायसालि हिसाबै बेवहाय एसामिस हांखोखौ लिरनानै होदों। दा बेवहाय जोंनि फरायसाफोरा माखौ नायना मा सोलोङो जोंनि गेजेराव एसे गोनो गोथो जायो। आथिखाल समाव जोङो बेबायदि मोनसे गोबांथार फरायसा थानाय फरायसालिब्लाबो दिनै बर' बिजोंनि मोनसे फरायसालिब्लाबो बेवहाय नांगौ रोखोमनि जोंनो थाखो खथा गैया। नांगौ रोखोमनि जोंनो मा होनदों वाल बेरा गैया। जायनि जाहोनाव जोंनि फोरोंथाइ होनायाव गोबां माखासे उसुबिदाखौ नुजाथियो। नि गेजेरावब्लाबो आङो खावलायनो लुबैदों आथिखालनि जि थाखानाय जि राजखान्थिनि दैदेनगिरि नोंथांमोना जुदिअबा नोंथांमोना जोंनिनो फरायसालिखौ एसे नोजोर होयोब्ला जोङो जिबायदि अबस्थायाव मोनसे सोलोंथाइ होगासिनो दङ जोंनि गुदि फरायसालिनिफ्राय जोङो नांगौनिख्रुइ आरो साबसिन सोलोंथाइखौ जोङो होनो हागोन होननानै जोंहा मोनसे माने फोथायनाय दङ। खुलुमबाय। नैबे समाव जोङो खैराजार गुदि फरायसालिनि तामुलपुर जिल्लानि सिङाव थानाय गंसे गुदि फरायसालि। बे गुदि फरायसालिया थांनाय 30 बा मैयानिफ्राय दिनै 31 जानुवारि 2026 मायथाइनि 27थि गायसनथाइ बोसोर जि हैराथि मायथाइ फोरबो फालिथाय बेखौ जों फालिदों। नैबे गुदि फरायसालिया जाबाय जोंनि सानजा देफिलि ओनसोलनिनो मोनसे बर' बिजोंनि गोबांथार फरायसा थानाय गंसे फरायसालि। दुखुनांथावना बाथ्राया नैबेसोदि आथिखाल समाव जोङो बेबायदि मोनसे गोबांथार फरायसा थानाय फरायसालिब्लाबो दिनै बर' बिजोंनि मोनसे फरायसालिब्लाबो बेवहाय नांगौ रोखोमनि जोंनो थाखो खथा गैया। नांगौ रोखोमनि जोंनो मा होनदों वाल बेरा गैया। जायनि जाहोनाव जोंनि फोरोंथाइ होनायाव गोबां माखासे उसुबिदाखौ नुजाथियो। ओंखायनो आङो नैबे समाव खोब खम समनि गेजेरावब्लाबो आङो खावलायनो लुबैदों आथिखालनि जि थाखानाय जि राजखान्थिनि दैदेनगिरि नोंथांमोना जुदिअबा नोंथांमोना जोंनिनो फरायसालिखौ एसे नोजोर होयोब्ला जोङो जिबायदि अबस्थायाव मोनसे सोलोंथाइ होगासिनो दङ जोंनि गुदि फरायसालिनिफ्राय जोङो नांगौनिख्रुइ आरो साबसिन सोलोंथाइखौ जोङो होनो हागोन होननानै जोंहा मोनसे माने फोथायनाय दङ। आरो नैबे समाव आङो मोनसे खोथाखौ माने फोरमायबावनो लुबैदों गासै रायजो राजानो नोंथांमोना जोंनि गुदि फरायसालियाव थांनाय बोसोरनैनि सिगाङाव मोनसे अंगनबादि माने सेन्टार गायसननाय जादोंमोन। नाथाय बे अंगनबादि सेन्टाराव मोनसे पियर बर' मिडियामनि गंसे फरायसालि जानानैब्लाबो दिनै असमिया हांखोजों लिरजानाय माखासे हांखोफोरा बेवहाय दङ। जों बुंनो थाङाखै जे असमिया रावखौ लिरनाङा मानाङा जों नाथाय जोंनो मोनसे पियर बर' मिडियाम फरायसालि हिसाबै बेवहाय एसामिस हांखोखौ लिरनानै होदों। दा बेवहाय जोंनि फरायसाफोरा माखौ नायना मा सोलोङो जोंनि गेजेराव एसे गोनो गोथो जायो। आरो नै मोनसेखौ जोङो नुबावनो मोनदों जि मोनसे अंगनबादि सेन्टार जोंनियाव लुजाबाय। नाथाय बेयो आथिखालाव समाव बाहायजाथावना अबस्थायाव नांगौ रोखोमनि आगजुफोरा बेवहाय गैया। जेराव दैनि फोनांजाब राहाया थानांगौ दैनि फोनांजाब राहा गैया, फेन गैया, कारेन्ट गैया। दा बेबायदि मोनसे उसुबिदायाव जों गोग्लैनानै दङ। दा बेखौबो जोङो माने आबुङै लुफुंना होनायनि माबाखौ जोङो सावरायलायदों आरो जोङो जाय बिथांमोना खामानिखौ मावदों बेखौ जोङो मावफुंना होनांगौ होननानै जों फरायसालिनिफ्राय दिनैसिमबो जों हास्थायबाय थायो। RTA 2009 निफ्राय जिहेतु दिनै NEP सफैबाय। खोब दुखु नांथावना बाथ्रा होननानै बुंदों दिनै 2019 मायथाइयाव जिबायदि RTA एक्टनिफ्राय लानानै दिनै 2020 मायथाइयाव जि नेसनेल पलिसि इडुकेसन फोसावबाय। दा बेवहायबो जोंनि ओनसोलल' नङा गुबुन गुबुन फरायसालिफोरखौ नायनानै जे मोनसे स्मार्ट माने फरायसालि खालामना होनांगौ। दा जोंनि फरायसालियाबो सोरजोंबा नायफिनजानायाव दिनैसिम जों दुखुनांथावना बाथ्रा दिनैसिम रावबो सरकारि बिफाननिफ्राय जोंखौ रावबो बेबायदि दिनैसिम खौरां लाफैयाखै आरो जोंखौ नायसोंबो फैयाखै। दा बेबायदि बर' बिजों मालाबा गोसोआव फिल जाखांफैयो जे माखासे फरायसा थानाय बर' बिजोंनि पियर फरायसालि हिसाबै जोंनो नांगौ रोखोमनि थाखो खथा गैया, नांगौ रोखोमनि फोरोंगिरिफोर गैया। दा बेबायदियाव जोङो एसे नासयनाय बायदिखौ जों मालाबा माने गोसोआव फिल जायो। जेराव जोंनि आं दा बावैसो बुंलांनाय अंगनबादि सेन्टाराव जे हारसा रावजों लिरजानाय दा बेखौ नुयोब्ला एसे माबा नासयना दोनजानाय जादों नामा दा बेखौ एसे गोसोआव सानखांनाय फैयो। दा सरकारसिम मा खावलायगोन दायो? आं सरकारनिसिम बेखौनो खावलायनो लुबैदों जोङो मोनसे गोबां बोसोर जानाय मोनसे फरायसालि हिसाबै जेराव जों दिनै हिराथि मायथाइ फोरबो फालिबाय। दा बे रोखोमै गंसे फुराना स्कुल हिसाबै जोंखौ जुदि सरकारा जुदि एसे नायफानोबा आं सानो जोङो जिबायदि रोखोमाव नैबे अबस्थायाव जोङो फरायसाफोरखौ सोलोंथाइ होबाय थादों बेनिख्रुइ आरो साबसिन हामसिन जों सोलोंथाइ होनो हागोनखौ जोंहा मोनसे मिजिं दङ। आरो आं बेखौनो खावलायनो लुबैदों नैबे समाव BTC गभर्नमेन्टआनो होन बा आसाम गभर्नमेन्टआनो होन नोंथांमोना जुदि जोंखौ एसे नोजोर होयोब्ला जोङो निस्सय उन थानाय समफोराव जोङो माखासे मोजां खामानिफोरखौ हाबाफारि रनसायनानै जों खामानि मावलांबावनो हागोन। आरो नै मोनसे खोथाखौबो जोङो मालाबा खोनानो मोनो जे बबेबा मोनसे फरायसालिया जुदि 75 बोसोर जालांबायबा हयथ' बेवहाय स्मार्ट क्लासनि बिल्डिं लुफुंना होनायनि खोथाखौ जों
जों मालाबा खोनानो हसाखौनो बिदि पलिसि दं आरो आं माने थाखानाय जि सरकार बेखौ नोंथांमोना नायफामनानै माने आबुं महर होनांगौ होननानै आं खावलायनो लुबैयो